सान साननि बायदि माबा खालामनांगोन। हेल' गाइस, खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो। आंनि आरो बर' ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। आरो दिनै लोगो मोनफिनलायबाय गोदान मोनसे ब्लग, गोदान मोनसे कन्टेन्टआव। ओमफ्राय दिनैथ' साननैथ' जाखाबाय ब्लग होआखै आङो। मानि थाखाय, मानि जाहोनाव, माने बिराद खस्थ', माने बिराद माबा जादों आरो हार्ड वर्किं जादों बहुद, माने खस्थ' जादों, खामानिया अभार जादों। बेनिखायनो माने नोंथांमोनखौ माने जेबो देखायनो हायाखै। दा दिनै माने देखायसिगोन आरो मानि थाखाय खस्थ' जादों, मानि थाखाय भिडिअ लाबोआखै, गोबाव जादों, मा खामानि दंमोन। दाख्लै माने एग्रिमेन्ट जानाया मिथिखादों बेखौ गासैबो गाइस। दाख्लै एग्रिमेन्ट मानि थाखाय जादोंमोन, बेनि थाखायनो। ओमफ्राय दा देखायसिगोन आरो मानि बागै जादोंमोन गाइस, बेनि बागै। बेनि बागै जादोंमोन गाइस। दाख्लैनो हराव सफायदोंमोन, हरनि 12थाफोर जादोंमोनदां बे टाइमाव सफायदों। ओमफ्राय हरावनो एसे माने थाबाय आरो इसोरखौ माने गोदान गोदान ना, माने थाबाय थानांगौ आरो बिसोरजों। दा माने हरसे, मिया हरनै, दिनै हरनै जाखाबाय आरो हरनै। ओमफ्राय दिनै सान हरनै, हरनै सान, साननै जाबाय आरो जेनेबा। ओमफ्राय मिया पेपार दङमोन, माने इयाव पेपार सब बजोबो, इदि पेपार बजोबो। माने बाहाय गां ओंखारनायखाय, माने साननै जाबायथ' गां ओंखारनायखाय, माने पेपारखौ थिखांजोब्बाय आरो गाइस। आरो बिराद खामानि, इफोरखौ सब एक्सट्रा एक्सट्रा दङमोन ना, इफोरो लगायजोबनाय जाबाय। ओंखायनो खामानिया माने अभारद्राय जादों आरो। थ' गाइस, दाख्लै एग्रिमेन्ट जानाया बेनि थाखायनो जादोंमोन। दा फार्स्ट माने आंबो गोदान मानसि इयाव, फुराना प्रफेसनेल नङा, माने गोदान माने लाना नायदों आरो माबोरै जायो, माबोरै जाया। माने हदायथ' आरो मौथ' आरो जेनेबा मालायनि गाहायाव खामानि मावबाय थानो नङा, गावबो बाङाय ओंखारनांगोन। बेनिखायनो माने आंबो ओंखारदो, माने मा जागोन मिथिया आरो जेनेबा ओंखारदों आरो। दा गासैबो सापर्ट होदो मोजांनो ना। आरो सोरबाफोर जुदि मिथियोबा बिनि बागै बुंहर कमेन्टआव गाइस। गाइस, बिदि खालामबाय थानांगौ, इसोरखौ होसोबाय थानांगौ आरो एनि टाइम होसोबाय थानांगौ, बिदिनो खालामबाय थानांगौ इसोरखौ। हरसे उन्दुनो मोनखाया कन्टिनिउ, साननै जाबाय उन्दुनो मोनाखै। माने सानै थायोथ', ओमफ्राय माने सानैजोंनो माने बे आधा बे आधा बिहावदो आरो आंदो बे आधा बे आधा मावो। उन्दुनाय आरो उन्दुनो नांखागोन ना, उन्दुआबा आरो बोरै जानाय नङा उन्दुआबा। थ' गाइस, आरो सोरबाफोर आरो गोदान साबस्क्राइबारफोरा, भिउवार्सफोरा प्लिज साबस्क्राइब खाम अन्नानै। इसोरखौ होसोबा ओरैबायदि खारो आरो होसोआबा आथिं गोलाव गोलाव खालामनानै उन्दुबाय थायो। गाइस, दिनै आं न'आव थांसै, माने फार्माबो बुहुत गोजानावसो ना, बिहावनियावसो दोङो। दिनै थांसै न'आव, आरो न'आवबो रावबो गैया। फिसालानिबो एग्जाम फैबाय गाइस, ओंखायनो थांनांगोन। न'आवबो हारसिं हिनजावदो आरो फिसालादो दोङो, आरो फिसालानिबो एग्जाम फैबाय थादो। एग्जाम बायबा फैनोसै, एग्जाम बायनि सिगाङावनो फैनांगोन गाइस, नङाबा आरो बिथिं हारसिं जागोन ना, हारसिं जाबा आरो हानाय नङा। बाहाय सिगाङावनो फैनांगोन, गेजेराव खेबसे फैना थांगोन, माने गेजेराव खेबसे फैनोसै। मथ' आरो हारसिंनो मावहोबाय थानो हागोन नङा गाइस। नङाबा हा। गां ओंखारबाय, मोनसे मोननै गां ओंखारबाय नै, बारा ओंखाराखै आरो जेनेबा। ओइ नै हमनोनो हाया, नै मोनसे मोननै गां ओंखारबाय, नै गां ओंखारहांबाय नै। होमबा गाइस, भिडिअखौ बारा गोलाव खालामला, आंहाबो दा थांनो गोनां दङ आरो खामानिबो दङ एसे इयाव। दा माने माबानि कम्पानिनि मानसि फैगोन दा बेजों माने रायलायनांगोन दसे, ओमफ्राय रायलायनानै आंबो ओंखारलांसै न'नि थाखाय। थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामला गाइस। देनां माने नेक्स्ट ब्लग हायोबा नेक्स्ट ब्लगफोराव आं ए टु जेड खालामना खिथिगोन। आरो चिक्सफोरखौबो भिटामिन होनो दोङो, इफोरखौ आं उनाव आरो खेबसे जाबा ए टु जेड गाइसमोनखौ माबा खालामगोन दे। दा मुलि लायनो थांसै आङो भेरगावआव, भिटामिनखौ बे दाउनो होनो। ओमफ्राय मुलिखौ लायखांनानै सिदा न'आव थांसै आङो, ओमफ्राय खैदिननि उनाव फैफिनसै। दा मुलिखौ लायखांनानै सिदा थांसै। ओमफ्राय प्लिज गोदान भिउवार्सफोराबो साबस्क्राइब खालाम चेनेलखौ, लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे। ओमफ्राय भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नोसै, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायगोन थाबैनो। होमबा भिडिअखौ दोनसै, बाय बाय।